बड'लेण्डआव सालायफैजेनबाय नै सानजाया मोनबाय जोंहा साख्रि मोननायखौ सार राकेशनि फिसाला उसु गेलेगासिनो नै फैबाय था र' आसामाव सालायनानै जा मोजां मोनदों आरोना आङो नाङाहाय जेबो नङा नालाय दे फासिनायाव ओंखाम जागासिनो आरोना माबा मोना दे माहाय दंफैयो साइ स्पर्ट्सआव दंफैयो जों फाइनालि सफैबाय दिनै एन्ट्रि जाजेनबाय साइ स्पर्ट्सआ माबायदि ओमफ्राय बेजों लोगोसेनो एन्ट्रि खालामजेनदों आरो जोंखौ फैदो होननानै वेलकाम खालामदों जाहैबाय दाउथु जराया जोंखौ फाइनालि मेटआव मोनफैबाय मेटआव नै खारगासिनो नै स्पर्ट्समेनफ्रा नै खारगासिनो फार्स्ट टाइम बिराद गुवार बारजोबसिगोनसो एबाराव दिनै जोङो साइ स्पर्ट्सआव गेलेफैबाय आरोना फुङावनो ओमफ्राय बिनि उनाव जोङो क'क्राझारनि आबैनाव लोगोफोर दाख्लै लोगो मोननायाव बिसिनाव आलासि जाहैनो नागिरदों ओमफ्राय आरो JCBबो सालायनो नागिरदों आरोना दिनै फार्स्ट टाइम आसामाव सालायगोन आङो सनदामना नायलांबानो जाबाय मोनबाय जोंहा साख्रि मोननायखौ सार राकेशनि फिसाला दा खेला दंबावो होनदोंमोन ना नोंहा दाथ' ओरैनो गैथ'आ आच्छा दे नै लोगो मोनलायदों मालाय सिनियर साख्रि मोनबाय मबाइलावसो नुबाय थायोमोन नालाय जोंखौबो बेबो जोंबो नायलायलायबाय थायो नालाय थिगैनो दं गेलेद' दे मायबा हाबफ्रांदों मिस्टेक जादों नैबेसो जोंना उसु खेलाना सिङाव लायनाय गासिबो बेयाव नै जोग्रा माबा माबि दंजोबो स्टुडेन्टफोर बिसोरो आच्छा नै बेहाय जिम दं एसे गेलेनो हागोन आं एसे बोनाय नामा र' उसु गेलेगासिनो नै बेफोर स्टुडेन्टफोर दंजोबो बेहाय Be danger. Hook hura. Wah, itulah. Mas lo. Hook hura. Boh. Hoď. Hovaj. Ayo खोलैखानोसै. जालाय. जोबाय था दे. दे जोबाय था. र' मानसिखौनो जोबाय बे जाबाय दे थांसै क'क्राझाराव एसे थांबावनांगौ ओमफ्राय साख्रिया मालानिफ्राय माला 2 बोसोर जानोसै नै अक्ट'बर 1 थारिख अक्ट'बरनिफ्राय ना दे थांसै दे दे बेयाव लागोन फट'खौ लाबा
नै लोगोफोर जोंहा थांफिनसिगोन दे साइ स्पर्ट्सनिफ्राय फाइनालि फार्स्ट टाइम साइ स्पर्ट्सआव फैबाय जों दा एसे गेलेनानै प्रेक्टिस खालामनानै थांबाय मोजां मोनदों साइ स्पर्ट्सआव फैनानै आगोलनिफ्राय एसे साबसिन जादों लोगोफोर जेबो सिन्था गैला दा गेलेफैनो हागोन सोर सोर गेलेनो हागौ फट' शुट लानो नागिरदों नैबे बै मा बुस्थु वार्ल्ड मोनसे बुहुम आरो बेयो बे बुहुमजों फट' लाफानो नागिरदों दे हायो न' द' बड'लेण्डआव सालायफैजेनबाय नै सानजाया नायजोब्बाय हा औ दे अख्लायनो थ'थ'थ'थो बाय र' बेबो क'क्राझार रेलवे स्टेसनावसो सालायफैदों इन्जासो फैदा थांथार थांथार दे बा जा मोजां आरोना लोगोफोर JCBया सालायनो माने गियारानो डाइरेक्ट निउट्रेल डाइरेक्ट गियार जाजोबो आरोना गोदान मडेल आरोना ओमफ्राय आं JCBखौ मोजां मोनदों स' दायो आसामाव सालायनानै जा मोजां मोनदों आरोना आङो नै आबैया मा लाबोबाय लोगोफोर ज' गिदिर खोख्लैबोखाबाय आरो थरमुस नै आनैया बहा फैमारदों एसे नै आजायाबो लोंगासिनो नै आब'आ जुस लोंदों मानखो दे लोंदो बाबा बायदि थाखु जाबाय ने आब'आ गरमफ्राव ने नावदोब्रा वाय गाहायाव नायबाय थाखो एबार नोंसिना बाहाय ओंखायनो गारि नाम हनै 5 बोसोर नंलाना नानिहा जादों नानियाबो जादों सासेयालाय सासे माबा बेगर एरख'गासिनो दं थास्लादों आबैमोननाव ओंखाम जानोसै आब' जागासिनो आनै रानदों
बल थौख्यालाय थौख्यालाय बानलु नांगौ हर बै खुरै गंसे बे देन्जार बानलु जानायाव बल थौख्यालाय नां औ बानलु खत्ता बेखौ लांलां गरम बारा नालाय नै जायो सोरबा जायाबो 지도는 밀러 사는 게 노다 자. 그 가시는 거 같아. 얘는 문제. 나라 돼 코미디 나라이 비싸 네 One, two, three. Let's go. 네. 당시간은 마디만나. 네, 바이. 봐, 화시네요. 환자가 시간나. 아, 마모나. 그 백갈이야 오, 가자, 하와이. 아! 화사 말잖아, 럭볼. 난 그냥 화시사 왕치는 거. 나가 아버야 내죠. 부어서 돌아니 가스나. 나 프리압사.